नोङो जेब्ला हाग्रायाव गोमादोंमोन, नोंखौ सोरबा दैदेनलांदोंमोन ना नों गावनि गोसो जानानै खारदोंमोन? देनाय बाबु, नों मिथिया नों मा जानानै खारदोंमोन हाग्रायाव? नों जेबो मिथिया। ओंखायनो नोङो दिनै इसोरनि बोसोनखौ खोनासं, रैथुखौ बाहागो ला हा। गोजोन्थों, खुलुमबाय। अनदोग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, दिनै बे ज्यति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै आरोबाव नोंथांमोना आरोबाव दिनै बे सावगारिखौ लाबोबावनाय जाबाय। जेरै गुबुन गुबुन दिनफ्राव जों गोबांथार इसोरनि बोसोनफोरजों आरो बेबायदिनो अनदागाफोर जों माखासे जालांनाय गोबां न'खर संसारफोरनि सोमोन्दै जों मिथिनो मोन्दों। दा बेबायदिनो आरोबाव दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे दुखु गोनां जारिमिनखौ नोंथांमोना लाबोदों, जाय मोनसे न'खरनि दुखु गोनां जारिमिन। इसोरा गावनि गेदेर अननायजों बेबायदिनो गोबांथार सोरनिबा न'खरफोरखौ बोर होयो आरो सैथाना नाथाय बे मोजां न'खर दानायाव, गोथार न'खर दानो थानायाव सैथाना गोबां आनजादफोर लायो। बेबायदिनो जोंबो बे हादराव थांना थानायाव गोबां मिजिं, गोबां थांखि, गोबां बरसा लानानै जोङो थांनानै थायो, गथ' गथाय खाङो। बेबायदिनो अनदागाफोर जों दिनै गोबांथार मिजिं दं, थांखि दं, आसा दं, बरसा दं गथ' गथायखौ लानानै। दा बिनि गेजेरावनो जों मोनसे न'खरनि फिसा जारिमिनखौ लानानै आं नोंथांमोननिसिम मिथिनो लुबैदों। नाथाय बे मिथिहोनाया बिथांनि न'खरनि थाखाय बिस'नो, जाय बिथांनि न'खराव दुखु गोनां जारिमिना जादों। मानोना बेसेबांबा बोसोरनि सिगां जाय मोनसे न'खराव गोथार न'खर, इसोरखौ खुलुमग्रा न'खर, जेब्लाबो बिसोर इसोरखौ बाख्नायनाय सिबिनायजों खौसेथि बिसोर इसोरखौ जेब्लायबो अनोमोन आरो इसोरनि गेदेर अननायजों बिसोरनि न'खराव गथ' गथायफोर दंमोन। दा बिनि गेजेराव सासे फिसाला गिबि, बे फिसाला गिबिखौ जों दिनै नुनो मोन्दों। बे फिसाला गिबिया दिनै सम सम हाग्राबारियाव गोबाव सम बेबायदि थाखामाहैयो आरो बेबायदिनो बे गथ'आ सेंग्रा देरबोबाय। आरो बिनि खार'ना मा, मानि थाखाय दिनै बियो बेबायदि मालाबा हाग्रा बंग्रायाव थानाय, मालाबा लांथिया फांथे थानाय, गोबां गामिनि जायगानि मानसिफ्रा मिथिनो मोनगौ। माने बे न'खरखौ जोबोर इसोरनि अनजाग्रा न'खर होननानै मिथियोमोन। नाथाय बे न'खरनिफ्राय बे सासे बे गथ'आ जेरै फाग्ला बायदि सम सम बेबायदिनो हाग्रा बंग्रायाव थानानै आरो बेबायदिनो बिमा बिफाखौ सिनाय रोङि जानाय, बेबायदि जाथायखौ नुनानै गोबां गामिनि मानसिफ्रा, खाथिनि मानसिफ्रा गोबां दुखु फैखाङो। आंबो बेखौ नुनानै गोबां दुखु मोनदों। सानसे समाव आं बे गथ'खौ नुहैदोंमोन, जाय अनजाग्रा फंबाय नरफलनि आंगो फिसाला गिबि। बिथाङा दिनै बेबायदिनो दारि खानो लावबाय आरो बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो थाखाय आङो बेखौ गोलावै बुंनो थाङा। माने बिथांनि बिफानिफ्राय खुगानिफ्राय जों एसे एनै मिथिनो मोनगोन। मानोना जाय सानसे समाव बे न'खराव रुजु रुमै रायजो जानाय, बे न'खराव सैथाना माबायदि आनजाद लादों। मोदोमनि लुबैनाय, संसारनि लुबैनाय, गिदिर मान मोननो लुबैनाय, गावखौ सासे गिदिर मिनिस्टार जानो लुबैनाय, बेबायदि थांखिखौ लानानै दिनै बियो आगोलनि बेसेबांबा बोसोरनि सिगां बिथाङा मोनसे एमएलए स्टेन्ड खालामदोंमोन। जाय आइजोखौ बेबायदि एमएलए स्टेन्ड खालामदोंमोन आरो बे एमएलए स्टेन्ड केन्डिडेट खालामनायाव अब्ला दाब दाब जायगायाव बे गोबांथार केम्पिं खालामदों। गोबांथार जायगाफ्राव बेबायदिनो गावखौ भट मोननो थाखाय बे आवगायलांदोंमोन। बे आइजोआ, बे बिमाया, गावनि फिसायाबो बेखौ हगारदोंमोन। नाथाय बबे समाव बबे जायगायाव हर थाबोयो आरो बबे समाव केम्पिं खालामनानै बबे जायगायाव थाबोयो, सोरजों मा सोमोन्दो, बेखौ बियो मिथिस'नो हायामोन। माब्लाबा माब्लाबा फिसायनियाव खोमा फैयो, खोनाफैयोमोन दि नोंनि बिसिया सोरजोंबा लोगोसे हटेलाव दं, नोंनि बिसिया गुबुन जायगायावसो बेबायदि केम्पिं खालामनानै बेबायदि लोंनाय जानायजों दं। अब्ला बेयो फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। नाथाय जाथाया जामारबाय। जेब्ला इलेकसनावबो देरहानो मोनाखिसै, जेनबाय। आरो बे जेननायजों लोगोसे दिनै आरो बेयो गावनि न'आव फैफिनाखिसै। गोबां दाहार थाखा ब्रुं ब्रुं जाबाय। आरो दिनै जाय मानसिया बेखौ दैदेनना लांदों, बेखौ लब खालामनानै लाना थांदों, बिथाङाबो सासे इसोरखौ अनग्रा सासे ख्रिस्टियानमोन। दिनै बेखौ लब खालामनानै बे आइजोखौ लांनानै गावनि गदायसो खालामहैबावबाय। हिनजाव दंखायो, अब्लाबो बिथाङा बेखौ गावनि गदाय बायदि गावजों लोगोसे लाबाय। जायनि थाखाय दिनै बिनि फिसाया मिथिनो मोनबाय, गावनि बिसिया सासे एमएलए जानांगौमोन, जानांगौ सासे मन्त्रि जानायनि सिमां नुदोंमोन, थाखा फैसा मोननायनि सिमां नुदोंमोन। मोजां न' बां लुनायनि सिमां नुदोंमोन, बे सिमाङा गासैबो थेर बेथेर जाजोब्बाय। गावनि आंगो फिसाय, गावनि आंगो गथ'फोरखौ नागारनानै दिनै बे आइजोआ गुबुन हौवाजों थांनानै दिनै बियो दाब दाब जायगायाव दा गोदाव सोराव जानानै दं। जों बिथांनि जारिमिनफोरनि सोमोन्दै जोङो नायबिजिरनो थांला अनदागाफोर। आरो जायनि थाखाय बे गथ'आ जेब्ला बियो बिमानि अननाय लुबैदोंमोन, बेखायनो बियो बिमाखौ नागिरदोंमोन, मानोना बिमाया गैलिया, गुबुन हौवाजोंसो खारलांबाय। जों गोबां समफ्राव खोनायो, टिभिनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों, गोबांथार बे मुगायाव गावनि आंगो फिसायखौ गारनानै गुबुनजों खारनाय, सोरबा गावनि बिसिखौ नागारनानै गुबुन हिनजावखौ लाना खारनाय, बेबायदि संसाराव सैथाननि फाखनाव गोबां मानसिफ्रा दिनै आन्दाराव गोग्लैबाय। दिनै बिनि न'खरावबो जाय बे गथ'नि, बे सेंग्रानि बिमायाबो जेरै गावनि जोनोमगिरि जोनोम होनाय फिसाफोरखौ नागारनानै, गावनि जुलि जानाय गावनि फिसायखौ नागारनानै गुबुन हौवाजों दिनै बे गुबुन जायगाफ्राव, बबेबा जायगाफ्राव दा गोदाव सोराव दं आन्दायगाफोर। जायनि थाखाय बे गथ'आ बिमानि अननाय लुबैनानै सम सम बै समाव जेब्ला बियो सानै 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 उन्दुनो हाला, सानै सानै बियो फरायनोबो हाला, जानायावबो थिग गैला, लोंनायाव थिग गैला, जेब्लाबो बिमानि अननायखौ लुबैदोंमोन। मानोना बिमानि अननाया जोबोद गोथारमोन। बे बिमानि अननायखौ मोनैयाव अब्ला बे गथ' सानै सानै साननानै बे सानस'नो हायियाव बियो उनावहाय बिनि साननायफ्रा बेलथायजोब्बाय। आरो बे गथ'आ दा मा जाखो? बियो नागिरबायदोंमोन, "आंनो आइखौ नांगौ, आंनो आइखौ नांगौ।" बिनि ओंथिया बेनोदि बे बिमानि अननाय लुबैदोंमोन। बिमानि अननाय मोननो लुबैयाव दिनै बे गथ'आ जानाय थिग गैला, उन्दुनाय थिग गैला। आरो बेबायदिनो अननाय मोननायाव दिनै बेयो हाग्रा हाग्रा थानानै गोदाव सोराव। आरो बेखौ गोबां मानसिफ्रा नागिरब्लाबो मोना। माना बे हाग्रा सिंफ्राव एरसोनानै थायो, बबेबा हाग्रा बंग्रायाव मोसा लख्राफोरनि गेजेरावबो बे एरसोनानै थायो। सोरबा बे दंफां दाननो थांनायफोर, बन लायनो थांनायफोर, नाहा मैहा थांग्राफ्रा बेखौ नुबोयो, नागिरब्लाबो मोना। गोबां गामिनि मानसिफ्रा लैहोर लैहोर नागिरो आरो मालाबा बे गावनो फैफिनो। दा बेनिखायनो अनदागाफोर, फै बे दुखुथिया न'खरनि थाखाय जों इसोरनो आर'ज गाबनि आरो बे दुखुथिया बे सेंग्रानि थाखाय जों इसोरनो आर'ज गाबनि। आरो गोबां न'खरफ्राव बेबायदि जाथाय जाबाय थानायफ्रा जाहाथे इसोरनि बोरजों बे गासै गोमालांनानै, गासैबो सैथोनि बोलोफ्रा गोमालांनानै इसोरनि अननाया बे न'खरावबो फैनाय बायदि, बेखौ बुंनानै नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ नोंथांमोनखौ नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। आंखौ अनखांदो, आंखौ बोर होदो। अ गोथार जिउ, आंनियाव फैनानै आंखौ सुफुंदो, आंनि दुखुफोरखौ गोजान खालामदो। आं सानस'नो हायियाव गोबां गाज्रि साननायफोर फैदोंमोन। आंखौ अननानै निमाहा होदो। नोंनि गोथार जिउजों आंखौ गियानि खालामदो। नोंनि गोथार जिउजों आंखौ मोजां खालामदो। अ फोरबु, आंनि मावबोनाय गारबोनाय गासैबो पापनि जारिमिनफोरखौ अननानै निमाहा होदो। आंनि आइ आफानि, आबै आबौनि गासैबो मावबोनाय पापनि जारिमिनफोरखौ अननानै निमाहा होदो। आंखौ अनखांदो, आंखौ मोजां खालामदो। अ फोरबु, आं दिनैनिफ्राय नोंनि मोजां जिउजों दैदेनजानानै आं नोंखौल' अनसिगोन। आं मिथि समाव गोबां हाग्राफ्राव दुखुफोरखौ हमथानो हायियाव आं खारदोंमोन। आं दिनैनिफ्राय नोंनि थिननाय मोजां लामाजों आगान सुरसिगोन। आं गोमानाय फिसालाफोरबायदि गोदाव सोराव जादोंमोन। आं दिनैनिफ्राय नोंखौल' अनसिगोन। फोरबु, आं नोंखौल' अनसिगोन। आंखौ अननानै निमाहा होदो। फोरबु, आं दुखुथियाखौ अनखांदो। आंनि थाखाय नोङो क्रुस दंफाङाव बाब्राब बाब्राब दोगथाब जादोंमोन। आंनि थाखायनो नोङो सि खुजादोंमोन। आंनि पापनि थाखायनो नोङो साबोजों बुजादोंमोन। आंखौ नोंनि थैजों, नोंनि सुनि थफिजों आंखौ मोजां खालामदो। आंनि जिउ जारिमिनफोरखौ नों मोजां खालामदो। आंखौ निमाहा होदो। फोरबु, आंखौ मोजां खालामदो। हाले लुया, हाले लुया, हाले लुया, हाले लुया, हाले लुया। हाले लुया। Hallelujah. हाले लुया। Hallelujah. 가버리고 हाले लुया। Hallelujah. 아, 지수 공대 지수. Yesu. 지수. Yesu. 지수. जिसु। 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 आंनि मैखुनाव फैदो। आंनि मैखुनाव फैदो। जिसु। जिसु। आंनि मैखुनाव बासा जाफैदो। अ गोथार जिउ आंखौ सुफुंदो। आंखौ सुफुंदो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। जिसु, जिसु। जिसु। बिसोरखौ सिनायो नोंसोर? नोङो सिनायजोबो? सिनायो। सिनायजोबो नोङो? जानालिनि। सिनायो, सिनायजोबो। आयं, आयं। सोर बे? बेबो हा हा? सिनायो? आंखौ सिनायो बाबु? आं सोर? हा, आयं दैमालु। आं बेखौ सिनायानो सिनाया। सोर बे? हा, सिनायो दा? हा, बे गथ'फ्रा सोर? गथ'फोरखौ सिनायोना सिनाया? हा, सिनायो। बेखौ सिनायोना सिनाया? बे सोर? बे माबा आरो सिनाय मामा आरो सोर बे? हा, फंबाय। मा नाम नोंनि फंबायनि नामा? मा नाम? हा, होनदों दानिया नोङो। बे सोर? बे आइ मारियाम। बे सोर? बे जिसु। अब्ला नोङो जिसुखौ अनसिगोन। नों हाग्रायाव थांबाय थासिगोन? थांला। नोङो जेब्ला हाग्रायाव गोमादोंमोन, नोंखौ सोरबा दैदेनलांदोंमोन ना नों गावनि गोसो जानानै खारदोंमोन? देनाय बाबु, नों मिथिया? नों मा जानानै खारदोंमोन हाग्रायाव? नों जेबो मिथिया ना मिथिगौ? हा, दिनैबो खारलाना नोङो हाग्रायाव थाला। मोजां, Praise good the boy. Lord. Hallelujah. बेबायदि मोजां गियानि मोजां गथ' नों जादो दे बाबु सना दे। नों दिनै बेहाय प्रग्रामाव थानो हागोन। खोनासंबाय था। इसोरनि बोसोनासो नोंखौ मोजां खालामगोन। इसोरनि बोसोनासो जोंखौ सोखागोन। इसोरनि बोसोनासो जोंखौ इसोरनि खाथियाव जोंखौ लाबोगोन। बेनिखायनो नोङो दिनै इसोरनि बोसोनखौ खोनासं, रिटिकआव बाहागो ला। हा, मोजाङै खोनासं दे। खोनासंनो हागोन? हा, नों जिसुखौ अनो दा? अनो? नोंनि मैखुनाव जिसु दंना गैया? दङना? दंना गैया? जिसु बुं। जिसु। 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 अब्ला हान्थु खेरायसै, इसोरखौ हामबाय होननानै जों फोजोबनोसै दे। अ फोरबोनि गेदेर अननाय नोंनि बोरजों दिनै जाय खालामजाग्रा गियान फिसाखौ नोङो बे मुगायाव लाबोदों आरो नोङो मिथिगौ सम आरो बोथोरजों गासैबो नोंनि अननायजों नों सोखाजों बबे समाव सोखाजागोन। तथापि बिसोर आं मोनफ्रोमबो गाज्रि जेनेबनिफ्राय निदाननिफ्राय बासायनानै दोनो। जेरै बिदा जों दिनै आरोबाव खनसे लोगो समखौ इसोरखौ इसोर आरो बे समाव बे न'खरनि साफ्रोमखौबो गावसोरनि खलबसे गोथार बिदैयाव इसोरखौ आरो गावनि न'खरनि थाखाय गथायो। आं बे समखौ होनायनि थाखाय न'खरनि साफ्रोमखौबो हामबाय होयो। लोगोसे हादाबारि सबाय थानाय आलासि मन्त्रि बिथांखौ हामबाय होयो। आरो आं बुंनांगौ, आंनि जिबनाव गोबां जालांबाय, बे जालांबाय देरनांगौ इसोर मिथिगौ। जेरै आदाया सिगां आंखौ दैदेनबोलांनो गावजों जाफाबोनायखौ बे खोथाखौ बुङो। इसोरा जोंनि जिबनाव मा लिरो, बिमानि गोरबोनिफ्रायनो बेनि गासैबो हिस्ट'रिखौ लिरनानै दोनखायो। बोथोर बायदि टाइम बायदि बे जालाङो। बेनि गेजेराव जाय गसंथानो थानो हायो, बे थैबाबो गोथाङै थायो आरो गोथांबाबो गोथाङै थायो। दिनै इसोरा बेबायदिनो आंनि नेनानै थादों आरो इसोरा आंनि नेनायखौ दिनैसिम आंखौ गोथाङै दोनदों। आरो बिनि गेजेराव दिनैहाय जाय फिसा हिंसा बियो गोरोन्थि, बियो बेबादिनो दङ। आङो लामा नायदों, आङो फोथायदों जे इसोरा आंनि सायाव बे मोनसे महिमा दिन्थिनो थाखाय बे जिनिसखौ खालामदों। मानोना आं बै समाव इसोरनि खामानिखौ आं मावबोदों, सेंग्रानिफ्रायनो आं मावबोदों। आरो बेबायदिनो 12 बोसोर आं काथलिक दैदेनदों। बेनि उनावहाय जेब्लानो आङो राजनितिआव हाबदोंमोन, आंनि सिगांनि बियाबो स्कुल बा गेजेर दैदेनबोदों। जेब्लानोखि बे राजनितिआव ओंखारदों, बे समाव इसोरजों जोंजों गोजान जादों। गिर्जा बानायदोंबाबो जोङो राजनितिकनि माखासे गोसोखौ फैदों। बेबादिनो दिनै एसे गाबोन एसे सैथाना जोंनि बे इसोरजों सोमोन्दो गोनांखौ गोजान खालामनानै दिनै बेबादिनो थेर बेथेर जादों। आरो बे गासैबोनि गेजेराव माने जोंनि फोथायनायनि दुरबलनि थाखाय बे गासैबो जाजोबदों। दा इसोरा जाहाथे जोंनि बे गासैबो भुलफोरखौ खमायनानै जाय फिसा हिंसा बिनि ब्रेननि थाखाय जाहाथे आं नेनानै थायो, इसोरा आंखौ लिंहरनायनि सिगां जाहाथे बे फिसानि इयुननि जिबनाव जाहाथे सान्थि जिबन, गोजोननाय जिबनाव जाहाथे फैयो। आरो फिसा सेकेन्ड दं सोरां बसुमतारी, बेनोबो जाहाथे इसोरा गावनि मोजां गियानखौ जाहाथे होयो, जाहाथे बे गियानि जानानै, साननो गोरों जानानै जाहाथे जिउ खांनायखौ जानो हायो। आरो फिसाजो मधुमिथा, बियो दंहैयो गुवाहाटियाव, जाहाथे इसोरा बेनोबो मोजां गियानखौ होयो, जाहाथे बे गियाननि द्वारैनो बियो जाहाथे बेबो सासे मोजां लोगो जानो हायो। आरो बेबादिनो सानै फिसाजो दंबावो, बे इसोरा बे फिसाजोफोरखौ सानसे समाव स्रां लाबोयो। आङो दा आदा आरो आदै आरो सानै आर'ज, जाहाथे आंनि बे फिसाफोरनि थाखाय जाहाथे इसोरनावहाय जियार बानायो। आरो आंनि गासैबो मावबोनाय भुल गोरोन्थिखौ इसोरा मिथिगौ। दिनैहाय खानानै दोनजानाय बायदि मोनसे जिउ, जाहाथे इसोरा बे जिनजिरखौ जाहाथे बस'नानै होयो आरो गोजा खालिफोरजों जे आंनि फाफफ्रा लिरना दोनजादों, जाहाथे इसोरा आंनि बे लिरना दोननायखौ जाहाथे खमायो आरो जाहाथे आङो बे दानिफ्राय लानानै आङो साबसिन बे जिउ खांनायाव जाहाथे सिगां जेरैमोन बेनिफ्राय साबसिन आङो आंनि न'खराव अनलायनाय, गोजोननाय आरो इसोरखौ खुलुमनायाव बोर मोननो हानाय बायदि जाहाथे इसोरा आंनि जिउखौ आदाना आङो दानि एसे इसोरनि खावलायो। बेनो आंनि इसोर।